जोबोद मोजां इउपिपिएलआ ओरैनो बोलोगोराखा शक्तिशाली मोनसे राजनैतिक दल दिनै जोङो बेवहाय जगदान होफैदों आं जगदान होफैबाय जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा आंनि आगोलाव जगदान होदों आरो नै दिनै हितेश बसुमतारी जगदान होफैबाय सानथामसो आगोल जोंहा बाक्सायाव जोंनि आगोलनि सासे एमसिएलए माखन स्वर्गियारि गसंनाय दङब्ला नै बिथाङाबो दाख्लै जगदान खालामदों आरो लारि जगदान खालामजोबसिगोन माने जोङो जगदान खालामनायनि उनावहाय इउपिपिएल नि गोहोआ मा जादों बियो दाजाबदों गतिके बियोग गैया আজি इउपिपिएल दলৰ শক্তিটো বিয়োগ নাই অকল প্লাস আছে হাগ্রামা মহিলারিয়ে এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য রাখিছে চন্দন ব্রহ্ম আৰু খাম্পা বৰগিয়াৰী বলে গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে আমাক বলে সিআইডি হিচাপে ইউপিপিএলত পঠিয়াইছে আমি বলে ডেপুটেশনত আহিছো বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্রামা মহিলারিয়ে আমি বড় দুঃখ পাইছো जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने आमार गाँवत की गाँवर सबतকৈ बयोश्रेष्ठ व्यक्ति गाँवर सबतকৈ অনারেবল पार्सन सम्मानीय मानुह सम्मानीय व्यक्तिक आमी गाँवत गावबुरा हिसाबै गावबुरा पार्टी दं नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं जोङो दुखु मोनदों आमी बड़ दुख पाइছো आमी गावबुरा हब पारो आमी अकल गावबुरा নহয় चन्दन ब्रह्म हितेश बसुमतारी मैं अकल गावबुरा मात्र নহয় आमी सेनापति एजन सेनापति হয় না নহয় সমাজত आमी एजन सेनापति ইয়াত যিমানবোৰ আমাৰ নেতাসকল আছে সকলোৱে सेनापति আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকৈ পৰিচালিত কৰিব লাগে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছো আমি কোনো ৰাজনৈতিক দলৰ লগত যুঁজ কৰিবলৈ ওলোৱা নাই जोङो रावजोंबो जुजिनो नाङा কোনো राजनैतिक दलजों जोङो जुजिनो ओंखाराखै जोङो जुजिनो ओंखारदों बोरैहाय बिटिसि बाखि समग्र जाति गोष्ठी धर्मावलम्बीनि मानसिफोरखौ इउपिपिएलआव ज' खालामनानै खौसेयै जोङो बिटिसिनि जौगानाय मावनो हागोन आरो प्रत्येक जाति गोष्ठीनि आशा आकांक्षा बिसोरनि सुख दुख बिसोरनि राव हारिमु भाषा संस्कृति उन्नयननि जोङो बोरै खामानि मावनो हागोन बेनि थाखायसो जोङो राजनितियाव ओंखारदों आरो बेखौनो जोङो लांबाय थागोन प्रमोद बर' जिन्दाबाद इउपिपिएलनि दैदेनगिरि जिन्दाबाद मुसलपुरनि रायजो राजाफोर जिन्दाबाद गोजोनथोंसै।